बैग्रिबारि गामिया रायजो नाङैनो लोक्षि गार्जा होदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथा बैग्रिबारि गामिया गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिनाय बायदि देग्लायबो आसिन दानाव बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै साननैनि आबुं हाबाफारिजों लोक्षि गार्जा माइनाव फुजा होदों। गिबि सान एबा बुधबाराव बैग्रिबारि गामिनि लामा दथखायाव लिरस्रां बिलिरस्रां उद्रायस्रांनानै फुजाखौ जागायो आरो नैथि सान एबा बृहस्पतिबाराव बैग्रिबारि गामिनि गार्जासालियाव बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै जानागुरु लानानै बोलि बाथौनि नेमखान्थि बायदियै फुजा प्रार्थना खालामो आरो लोक्षि गार्जासालिनिफ्राय बैग्रिबारि गामिनि गं 45 नखरनि आइजोफोरा गोथार सि गाननानै लोक्षिखौ रुजुनना गावबा गावनि न'आव लाङो। जानागुरु उदाय बसुमतारीनि मोन्थोर आवरायनायजों बैग्रिबारि गामिनि गार्जासालिया गोमखांदों। बे हाबाफारियावनो बाहागो लायो बैग्रिबारि गामिनि गावबुरा लबेन बरगयारीजों लोगोसे गामिनि गासैबो रायजो राजाफोरा। गोदो गोदायनिफ्राय होबोबाय थानाय हिसाबै मोनसे परम्परा नेम होननानै जों फालियो। बे जाहैबाय जोंनि लोक्षि फुजा। बाहाय जोङो बुधबार बिस्थिबार होनाय जायो। देग्लाय जोङो आसिन दाननि बांला 24 मैयानिफ्राय दिनै फुजाखौ होदों। दा जोंनि बे बैग्रिबारि गामिया बेखौ गोदो गोदाय आबै आबौनि समनिफ्राय फालिबोबाय थानाय बेखौ जों लोक्षि फुजा होननानै होनाय जायो। दा बाहाय जोंहा दहाय फुंनिफ्राय होनानै दा बेलासि समाव जोंनि आइजोफोरखौ बे थानसालिनिफ्राय बाथौसालिनिफ्राय गार्जासालिनिफ्राय जोंहा लोक्षि लाङो माइनावफ्रा। दा बे हाबाफारिया जागासिनो दङ आरो दहाय जोङो नैबेहाय खुगा फोरनाय जायखौ जोङो माने इसमुखिया बिसमुखिया सोरबा मोखावनाय मानाय बेखौ जोङो खुगा फोरनानै लानाय जायो। सबाय सिबिं आरो जों 9था ग्रहनि बानलु गोमोन माबा थुनानै जों गावगारनाय जायो। बे जाहैबाय जोंनि बायदिसिना गाज्रि ग्रहफोरखौ गावगारनाय बे जोंनि नेम। बेखौ जों जानागुरुनि गेजेरजों बेखौ जोङो मावनानै लायो। दा जोंहा न'खर न'खर बयबो आइजोफ्रा गावबा गावनि न'आव इसिं न'आव लोक्षिखौ सोनानै दोनहैगोन। अजानि गेजेरजों बेखौ जोङो बोर बिनानै लांगोन नैबे जोंनि माइनाव गार्जानिफ्राय। दा बेहाय नेमा जाहैबाय जोंहा जोंनि आइजोफ्रा बिदन दख'ना गाननानै बान्दो सेलाव खानानै खानाय हसारनानै दनाव गय जरा फाथै जरा प्रसाद एसे होनानै आलारि बाथि फोजोंनानै खर'आव रुजुनानै लांगोन। दा बाहाय जोंहा आइजोफ्रा लामायाव सोरजोंबा रायलायनांगौ दंबाबो रायलायलांनो मोना। न'आव सौहैयागौमानि बिसोरो रावजोंबो रायलायनो मोना। बे मोनसे जोंनि बाथौ धोरोमनि जोंनि नेम आरो बे नेमजोंनो जोंहा जोंनि न'खरनि थांनानै थानाय बयनिबो न'खर गोजोन संसारनि थाखाय जोंहा बेखौ फालिनाय जायो। बेखौ जोङो बोराइ बाथौ एबा जोंनि माइनाव गार्जानिफ्राय बोर बिनानै लांनाय जायो। आच्छा खांख्ला दै गायदों सारि सारि अन सारदों फुरगानि आलियाव। बेजों लोगोसे बे खांख्लाजों लोगोसे अन सारदों फुरगानि आलियाव बे खांख्लानि लोगोसे बिनि ओंथिखौ फंनैसो बाथ्राखौ मिथिजानो लुबैयो। बेयो जोङो खेराइखौनो जों होननांगोन। मानो होननानै बुङोबा बेहाय आं दहाय बुंनाय बायदि खुगा फोरनाय सारि सारि खांख्ला थुदों 16था फाथालि होदों। बाहाय जों खेराइनि बायदिनो एक्जाक्ट माने जोङो बुलि बुदानखौ होनाय जायो आरो नैबे सान्द्रि हेबनाय सान अखाफोरनि बेखौ होनाय जादों। बाहाय जों अन होदों। जोंहा खेराइया हिसाबै जों बेखौ बे गार्जाजोंनो लोगोसे जोङो बेखौ फालिनाय जायो। आरो बावनो जोंहा गोबां नेम दङ। जानागुरुआ जोंहा सल' खिथागोन मन्त्र रायगोन बुंफोरना होगोन मानि थाखाय मा होनाय जादों बेखौ दहाय जोंहा खालामखांबाय। दा जोंहा जोबनायाव बे नेमावनो खेराइनि बायदिनो जोङो बेखौ अन होदों खांख्ला थुदों खुन थुनानै होदों। बे जे एक्जाक्ट माने खेराइनि बायदि आरोखि। खालि जों खेराइयाखै हिसाबै जों बेखौ होनाय जायो। आरो बाहाय जोंहा खुगा फोरबाय दहाय
सबाय सिबिं होनानै खुगा फोरनाय जाबाय आरो सोरनिबा मोखावनाय खेथि आबादफ्राव उमुगनि खेथिफ्रा ओरैबायदि जादों बेहाय मोखावनायाव जाहाथे खुगा नाङा बिनि थाखाय जोङो बे खामानिखौ मावनाय जायो बे जोंनि फोथायनाय बाथौ धोरोमनि दा गुबुना बोरै होयो जों बेखौ बुंनो रोङा बे जाहैबाय जोंनि गोदो आबै आबौनि समनिफ्रायनो मोनसे फालिबोनाय नेम दा बे हिसाबै जोंबो दासिमबो जों गाराखै आरो गारनाय नङा गोजोननाय थाबाय